खुलुमबाय दानो बे समावहाय टाइम्स नाव बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोननो बयनोबो दानो बे समावहाय अननाय सिबिनाय जासिहरनाय जाबाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजा आइ आफामोननिसिम खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। दिनै जोङो सावरायनो आखायाव लादों जोंनि गेजेराव दङ मोनसे जोंनि जे बर'नि जारिमिन जायखौ बयबो मिथिनांगौ आरो मिथिनाया गोनांथार। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे बेलासि समाव 1987 मायथाइयाव जे बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव गिबि जोंनि बर'निफ्राय रुंसारि जाजेननाय सुजित नार्जारि दा बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै जोङो मिथिना लागोन। मानोना जोंनि गेजेराव दङ बै समाव 1987 जे बड'लेण्ड सोमावसारनाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे सोमावसारनाय जादोंमोन जोंनि आसाम नाङैनो आरो गुवाहाटी नोगोरमायाव जे गेदेर सोमावसारनाया जादोंमोन। बै सोमावसारनायाव सुजित नार्जारिनि जिउ बावनो गोनां जानायजों लोगोसे बिथाङानो लोगोसे थाफानाय आरो बिथांजों थाफानाय आरो बिथांनि गासैबो मोजां गाज्रिखौ मिथिनाय जोंनि गेजेराव दङ जाहैबाय फरायसालिनि फोरोंगिरि जोंनि मानगोनां आदै निरेन्द्र बसुमतारी। आङो आदैखौ दानि समाव बरायबाय, खुलुमबाय। आरो जोङो टाइम्स नाव बड'लेण्डनि जानानै आदैखौहाय हामबाय होनदों जोंनो बे समखौ होनायनि थाखाय। बियो मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो देरगाथाव बाथ्रा जे आदै निरेन्द्रआ बै समावहाय 1987आवहाय जोंनि बर'नि जे बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनाय डिभाइड आसाम 50-50 बे सोमावसारनायावहाय बिथाङा लोगो लाफानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गुवाहाटी नोगोरमायावहाय बिथाङाबो सासे मैखोम बाहागो लाफानाय सासे सुबुं आरो बियो जोंनि थाखाय मोनसे लोगो मोननाया गोग्गाथाव, आदैजों रायज्लायनो मोननाया जोबोद गोग्गाथाव। स' आङो आदैखौ हामबाय होनदों। आरो जोङो दानि समावहाय गोबाव खालामालासे बै समावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जे गुवाहाटी नोगोरमायाव सोमावसारनाय जादोंमोन बै समनि बे सोमावसारनाया माबादि मोनसे सिटुवेसन आबहावा जादोंमोन आरो बेयाव बर'नि जांख्रिखांनाया माबादिमोन आरो नोंथाङा जे सासे सुजित नार्जारि बर'नि मुंख्लं जाजेननाय सासे सुबुं बर'नि फिसा बिथांजों थाफानाय सासे नोंथाङा सुबुं दा नोंथाङा बै समखौ गोसोखाङोब्ला नोंथाङा माबादि मोनो मोनसे बेबायदि मोनसे जे सिनारि बैनि जे समनि सिनारि बेयो माबादिमोन? गिबियाव टाइम्स नाव बड'लेण्ड नोंथांमोन वार्कार जायफ्रा आङो बे समाव हामबाय होननानै बाख्नायदों आरो सुजित नार्जारिनि जिउनि जारिमिन बेखौ आं सुंद'यैब्लाबो दिनै बुंनो हास्थायदों। थ' बे समाव सुजित नार्जारिजों आंजोंहाय सिनायलायनाय गैयामोन। थ' बे आन्दलननि हखायै जोङो सिनायलायनाय जादों। आङो बे समाव क्लास 7 आङो फरायदोंमोन। 1987 हयथ' 12 थारिख जुन जानांगौ। बे समावहाय जोंनि आइ आफाफ्राबो आन्दलनाव बाहागो लानो बादा होयोमोनलाय। आङो जारागुरिनिफ्राय मोनायाव खाखमालांदों थाबायनानै आं गसाइगाव मोनहैदों। बे गसाइगावनिफ्राय आनसलिकआव थानानै ओइदिनखालि 11 थारिख मोनायाव जोङो गुवाहाटि रौना होदों आरो बेयाव आङो सुजित नार्जारिखौ आं लोगो मोनलाङासै। दा बे समनि जाथाय बै समनि बुब्लिफोरखौ दाबो गोसोखाङोब्ला माने आं गावखौनो गोजांस्रिवनाय मोनो आरो दाबो। माने बै समनि सिटुवेसनफ्रा बै समनि होख्रावनाय डिभाइड आसाम 50-50 गुवाहाटि नोगोरमाखौ जोङो माने आवाजजों जोङो बेबादि गोमसारहोलायनाय जर्ज खेल फोथाराव बे जिनिसा बे नेरसोनफ्रा आंनाव दाबो जाखांफैयो, रिफिखांफैयो आरो गोसोफ्रा दाबो गोजांस्रिवनाय आं मोनो। दा जायखिजाया मानो सुजित नार्जारिया सासे माने प्रेजेन्ट अफ माइन्ड जायखौ बुङो उपस्थित बुद्धि। बिथाङा बिराद मोनसे सहल सरन मानसिनि गोसोनि मानसिमोन आरो बिथाङा बहुद फेस्ला जोंखौ मिनिहोलांदोंमोन। दा जायखिजाया मानो जोङो बिदिनो बहुद खस्थ'जों आखायावथ' जोंहा फैसा गरसेबो गैखायामोन। थेवब्लाबो जों आन्दलनाव जों बासोमदों। सुजित नार्जारियाबो बासोमदों बेस्रा। ओमफ्राय जोङो थिग खयथा जाखो जोङो गुवाहाटि जर्ज खेल फोथाराव मोनसे सुबुंगौमा जाबाय। जोङो बेयावबो जोङो थाबाय। बे समाव हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे स्पिच बे स्पिचखौ आं दाबो गोसोआव दं, आं बेखौबो बुंसिगोन।
जे गुवाहाटीनि सोदोबा माबोरै गुवाहाटी जाखो बिथाङा बेयाव बयनिबो सिगाङाव बिथाङा खेंफोरसारनानै होदों जे गोदो गोदाय जोंनि आबै आबौमोना बे गुवाहाटी नोगोराव गय खावोमोन। जोंनि आबै आबौमोना गोदो गोदाय बे गुवाहाटी नोगोरमायावहाय गय खावोमोन। बिनिफ्राय बे हारसाफ्रा बेनिफ्राय ट्रेन्सलेसन खालामनानै बिसोरो गुवाहाटी दोनदों। बे बाथ्राया आंनि गोसोआव दाबो माने जाखांफैयो आरो। आच्छा बेनिफ्राय जोङो उनावहाय डिभाइड आसाम 50-50 होख्रावबायबाय। होख्रावै बे समावबो जोङो सुजित नार्जारिजों आंजों माने बे हारसाफोरजों गोजौ बिल्डिंनिफ्राय अन्थाइजोंबो जों खुइजाखादों। बेयावबो जोङो बासिदों। जायखिजाया माने उनावहाय जोङो फैबाय, जोङो बासावहाय जों गाखोबाय। खायसे ट्रेनाव गाखोबाय, जों बासाव गाखोबाय आरो। ओमफ्राय गाखोनानै जोङो फैबाय गुवाहाटीनिफ्राय रौना होबाय। रौना होनानै हयथ' नैबे नलबारि टिहु ना मा होनो आं गोसोआव गैया, बे समाव उन्दै मानसि। जोङो मथा मथि हरनि 10टा ना 9टासिम सफैयोमोन जानांगौ। बेनिफ्राय ओरैबादि जमनानै थादों जोंखौहाय माखासे जोंनि बर'नि जायफ्रा जों बर' हारिनि जायफ्रा सुथ्रुफोर दं बिसोरो हाइरडनि सेर सेर खाखोमानानै थाजोबदों आरो। ओमफ्राय मोनसे गारि फैदों, बे गारिखौ बिसोरो अन्थाइजों खुइफायजोबदों। बेनिफ्राय जोंनिबो बासावहाय अन्थाइ खुइदों, जोंनिबो आयनाफ्रा बायजोबखादों। बेनिफ्रायहाय जोंनि गारिया एसे माने मा होनो गोजाम गारिखाय जोंनि उन जादों। माखासे सुपारफ्रा बिसोरो सिगां लांदों। आरो बिनि उनावहाय जोङो ड्राइभारखौ बुंदों गारिया जोंनिबो खारद' गोख्रै बिसोरजों समान समान खारफा, नङाब्ला जोंनिया गारिया खुइजाजोबसिगोन, बायजोबसिगोन, जों थैजोबसिगोन। बिदि होननायाव ड्राइभारा गारिखौ दाब्रायदों। दाब्रायनानैहाय उनावहाय सुथ्रुफ्रा बांनायाव बांबोगासिनो दं, लामायाव थाखोमानायफ्रा मोनायाव जोंबो नुस्लाबाखसै। खायसेखौ दान्दा खानानै, दान्दायाव खासि खानानै, सिखा खंखाइ खानानै हायख्लायदोंबो। जों गासैबो जों नुजोबखानायखा, जोंनावबो बेबायदिनो जादों जाथाया। ओमफ्राय बेनिफ्राय माने सारअन्थाइ बादि अन्थाइ खुइबाय। खुइनानैहाय सुजित नार्जारिनाव नांबाय। लोगो लोगो नांनाय लोगो लोगो बिथांखौ आं हमनो हायाखसै। बिथाङा गोजौ बासनि, जायखौ जोङो बासनि गोजौआव जों गाखोनांदोंमोन आरो, बे बासनिफ्राय बियो लोगो लोगो हाइरडआव गोग्लैबाय। गोग्लैनानै बियो 8-9 बार उल्थायलांबाय। उल्थायनानै बे समाव आं हब्रादों। हब्राब्लाबो खोनाया। जोङो गिनानै बास ड्राइभारा जि सालायदों, दाब्रायगासिनो दङ बियो। आं हब्रागासिनो दं, बासआ दाब्रायगासिनो दं। खोनाया लास्टआव आं जेब्ला 10-12 बार हब्रायो होमब्ला खोनाहैबाय। खोनानानैहाय जोङो बासखौ लाखिबाय। लाखिनाय जों ज' आधा किल'मिटार जों थाबायनानै मानसिखौ जों हमनानै लाबोआसै। ओमफ्राय बेबादिनो बियो उनाव मा जाखो आं खबर मोनाखिसै। थबे मानसिखौ सिकित्सा खालामदोंमोन, खिन्थु जाया घायल आघात जानाया बारा जानायाव उनाव बेबादिनो बिथांनि जिउआ गोमालांदों आरो। बै समनि जे मोनसे नुथाय थासारि, बियो माबादि मोनसे गिथावथाव बादि मोनसे थासारिया सोमजिदोंमोन जानो हागौ। नोंथाङा माबादि अनुभब खालामदों? जेन'बा मोनसे गिनाय, बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि सिमांजों नोंथांमोना उन्दै बैसोआवनो, बे समाव नोंथांमोना एराउन्ड हयथ' 13-14 इयार्सनिल' जागोन। दा बे 13-14 बोसोरावहाय नोंथांमोना बड'लेण्ड जांख्रिखांनाय, सोमावसारनाय, डिभाइड आसाम 50-50 हज्रिख्रावनानै नोंथांमोना बे उन्दै बैसोआव मोनसे बेबायदि गिथावथाव मोनसे सिनारिखौ नुदों। दा बेबादि मोनसे सिनारिया नोंथांनि गोसोआव माबादि बेरखांफैयो? जेन'बा नोंथाङा मा अनुभब खालामो? आच्छा, बे समाव नंगौ, बे समनि सिटुवेसन, बे समनि मौसुमफ्रा एसे आलादा आं नुनो मोनो। दानि मौसुम आरो सिगांनि मौसुम एसे डिफारेन्सखौ आं नुदों। थारमाने बे समावहाय फार्स्ट जागायजेननाय बड'लेण्ड मुभमेन्ट, बेवहाय जास्ट नामाल' स्टुडेन्ट इउनियन, खिन्थु आंनि नुनायाव बोराय बेन्थ' गासैबो भाग लानायफोरखौ आं नुदों। थ' बे बड'लेण्डखौ नांथारगौ बे मोनसे मानसिनि गोसोआव भाब फैदोंमोनथ'। बे समाव बयबो खौसे बोराय बेन्थ, स्टुडेन्टजों लोगोसे बोराय बेन्थ जेसेबां दं जांख्रिखांनायखौ आं नुनो मोन्दों आरो बे समावहाय बेबादि मौसुमखौ। बै समनि जे थासारि आरो जोंनि दानि थासारि, बेखौ नोंथाङा
कम्पेयार खालामोबा नोंथांनि गोसोआव मा मोनसे साननाया फैयो? बै समनि आरो दानि समनि मौसुमखौ कम्पेयार खालामोब्ला बै समनि कम्पेयार खालामोब्ला बै समजों दाजों अनेक डिफारेन्सखौ आं नुनो मोन्दों आरो थारमाने बै समाव फार्स्ट आन्दलन होनना बुङोब्ला बड'लेण्ड नांथारगौ बे जिनिसखौ बे समावहाय मानसिनि गोसोफ्रा एसे जांख्रिखांनायखौ आं नुदों आरो जिखुनु आन्दलनावहाय ग्रिद खौसे थांनानै आन्दलनाव बारसोमनायखौ आं नुनो मोन्दों आरो बर'नि सेथि जे मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारि बिथांनि थैनाया होजों जायगायावनो जादोंमोन ना न'आव फैनायनि उनावहाय जादों नोंथाङा एसे मिथिगोन नामा बेनि सोमोन्दै? बेनि सोमोन्दैहाय बेयावथ' नलबारि टिहुआव बियो खुइजानानै गोग्लैनानै मानसिखौ खिन्थु लाबोनाय जादों आरोखि बामखांनानैहाय लाबोनाय जादों थ' बे सिकित्साखौ खालामदों होननानै आं खोनादों सिकित्सा खालामनायनि उनाव हयथ' लाखिनो हायाखिसै बेखौ आं खोनादों आरो न'आवनो थैफैदों जानांगौ आं बेखौ खबर लानो मोनाखिसै माने बेखौ गोसोखांब्ला दाबो गोसोफ्रा सुबाव मोनोना एसे दुखु फैयो आरो आङो बेखायनो आङो एसे सिरि थाबोनाय जादोंमोन आरो गावनि मेगनाव जानाय हिसाबै माने नोंथाङा बेखौ गोसोखाङोब्ला माने एसे इमसनेल जायो आरो नोंथाङा जेन'बा बे जारिमिनखौ नोंथाङा गावनि मेगनावनो जानाय नोंथाङा बिजाबफोर लिरनो हायोमोन बा नोंथाङा सोरबा सासेनि खाथियाव नोंथाङा फोरमायनो हायोमोन नाथाय दिनैसिमबो मानो नोंथाङा सिरि थायामोन? आङो बेखौ लिरनो हागौमोन थ'बे बहुद आंहा माने मा होननानै बुङो इमसनेल जानायाव आरो आं खोनादों सोरबा लिरबाय होननानै आं खोनादोंथ' खिन्थु आं नुवाखै बिजाबखौ सोर लिरदोंथाय थ' बे आं बेखौ दाबो नायनो हास्थायदों आरो जुदि लिराखैब्ला आं लिरनो हागोन आरो दाबो बै समनि जे जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे दैदेननाय बे मोनसे हारि नाङैनो मोनसे जांख्रिखांनायखौ लाबोदोंमोन आरो बड'लेण्ड नांथारगौ बड'लेण्ड आलादा सोरजिथारनांगौ डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट बेबादि होज्रिख्रावनाय नोंथांजों लोगोसे जेन'बा जोंबो एस ए स्टुडेन्ट जोंबो बाहागो लाबोफानो मोन्दोंमोन बै समावहाय साइकेल सालायनाय आरो मोनसे ओरैबादि जांख्रिखांनाय दङमोन जे बड'लेण्ड नांथारगौ बड'लेण्ड नङाबा जों जिराया जानदेंगे राजलेंगे बेबादि मोनसे गोबांथार सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय दानि समावहाय दानि जे कन्डिसन बेखौ नायोब्ला नोंथाङा सासे सादारन सुबुं हिसाबै सरासनस्रा सासे पाब्लिक बादि बा नों आं जानानैहाय नोंथाङा मा सानो बै समनि स्ट्राक्चारखौ गोसोखांनानै बै समनि जे कन्डिसन बेखौ गोसोखांनानै नोंथाङा दा मा मोनो मा फिल खालामो बड'लेण्ड आलादा बड'लेण्डआ जानांगौ ना जानाङा होनना नोंथाङा सानो? थिगैनो दं नोंथांनि कुइसना दा बै समनि खस्थ' खालामनाय बे समनि मानसिफोरनि जे इमसनेल बे समाव ओरैबादि खस्थ' खालामनानै हाइरडआव गसंनांगौ गसंदों आन्दलन माहाय खालामनांगौ खालामहैदों खिन्थु उद्देस्यआ मोनसे थांखिया मा बड'लेण्ड नांगौ डिभाइड आसाम 50-50 बड'लेण्ड नांगौ बे जिनिसा बै समावहाय बेजोंनो लोगोसे गासैबो खौसे जादोंथ' आरो बिनि जुनैनो जोंनो सुजित नार्जारियाबो बिनि जुनैनो मुंख्लं जालांबाय बे हिसाबै बड'लेण्डआ आंनि अपिनियन बेक्तिगत अपिनियन बादिब्ला बड'लेण्डखौ नांगौ आरो दा जेन'बा नोंथांनि गोसो बायदिब्ला नोंथांनि जे लुबैनाय बे बड'लेण्ड जानांगौ मानोना नोंथांमोना मैखोम बाहागो लाबोनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव आरो गावनि मेगनावनो जेन'बा गिथाव बाथाव मोनसे अन्थाइ खुबैजानाय खासिजों हायख्लायजानाय नोंथाङा जे खोन्थाबाय जानो हागौ जोबोद गिथावथाव जादों बे समा बै समावहाय आरो मोनानि सममोन हयथ' जानांगौ दा बेबादि हिसाबैहाय माने जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हारिनि बिफानि जे दैदेननाय बेबादि दैदेननाया नोंथाङा मा होननानै सानो बियो माबादिमोन? बिथांखौ दाबो मानसियाखौ आङो दं मोनो मानसिया थैदोंब्लाबो हयथ' बियो थैनो रोङै मोनसे गोमोरनो रोङै हयथ' अराय सम बे जानानै थागोन आरो अरायबो जारिमिनावहाय बिनि नामा गोजों जानानै थागोन आं बेखौ हास्थायो मानोना बै समाव बिनि जे दैदेननाय बिनि जे स्पिच बिनि जे पाब्लिक कनभिन्स खालामनाय बिनि रावानो आं बे समावहाय आलादाखौ आं नुनो मोन्दों आरो बियो गोबां मानसिफोरखौ खौसे खालामथारदों बियो
बे आंनि नोजोराव आं बेखौ नुदों आरो माने बै समनि सोमावसारनाया एकदम हारियारि मोनसे सोमावसारनाय आरो खौसेथिया दङमोन आरो दा जोङो मिथिनो मोनबाय जे बर'नि जे बड'लेण्ड आलादा सोमावसारनाय आलादा रायजो सोमावसारनायावहाय रुंसारि जालांनाय सुजित नार्जारि जे 1987नि 12 जुनाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिथांजोंनो लोगोसे जोंनि आदै निरेन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफानानै जे बै समनि जाथाय बेखौ जोंनो सुंद'यैब्लाबो खोन्थाबाय भिडिअनि गेजेरजोंहाय रायज्लायनानै जोङो बे जारिमिनखौहाय जों गासैखौबो रायज्लायजोबनांगौआ असम्भबखा दा बेनिखायनो जोङो आदैखौ हामबाय होनदों रोजा रोजा जोङो निस्सय आसा खालामदों आदैया जोंनि बर'नि जे जारिमिन बेखौहाय नोंथांनि हानाय बादि निस्सय लिरनानै गालांगोन जेन' जोङो बेखौहाय उनावहाय जोंनि फिरिफ्रा जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जेन' बेखौ मोननो हायो जेन' गोमानानै थाङा आरो नोंथांनि जे कन्ट्रिबिउट खालामनाय बर' हारिनि थाखाय गावनि अनुदान होबोनाय 12-13 बोसोरावहाय बै समावहाय गावनि आलादा रायजो सोरजिनो सिमांजों ओंखारनाया बेयो खुब गोरलै बाथ्रा नङा आरो दानि जुगावहाय 12-13 बोसोरनि गथ'फ्रा हयथ' बेफोरबायदिखौ माब्लाबाबो साननो हानाय नङा बेनिखायनो आदैखौ आं रोजा रोजा हामबाय गासैबो जोंनि बर' हारिनि जानानै आङो नोंथांखौ हामबाय होनदों जोंनि चेनेलनिफ्राय आरो दानि समाव जोंनो नोंथाङा सम होबाय बेनि थाखायबो नोंथांखौ हाजार हाजार साबायखर बावनाय थाबाय आरो आङो नोंथांमोननो लास्टआवहाय खोन्थानो हास्थायबाय जोंनि आदैया निरेन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि बर'नि सासे गागु जार्नालिस्टबो एबा खौरांगिरिबो नाथाय बिथाङा दा जिरायथ'बाय फोरोंगिरि मावनायनि जाउनावहाय दा बिथांखौ आङो हाजासे हामबाय होनबाय आरो जोंनि टाइम्स नाव बड'लेण्डनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो जोबनायाव नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर बावनानै जोंनि दिनैनि रायलायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।